हेलौ लोगोफोर, आं नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय जाय जोंनि फंबाय बिनानावमोनहा 25 मार्चआव ओइचएस फार्स्ट इयार एग्जाम होनांगौ दंमोन, बिथांमोननि एग्जामा पस्टपन जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। मानि थाखाय पस्टपन जाखो बेनि सोमोन्दै खोन्थागोन नोंथांमोननो। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बे अफिसियेल नटिफिकेशन। बेखौ एसेक माने आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला बे एग्जामखौ पस्टपन खालामबाय, गावसिनि बियो नटिफिकेशन होदों। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बे नटिफिकेशनखौ मैया 21 मार्चआवनो होदोंमोन। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। It is notified for information of all concerned that due to prevailing coronavirus outbreak, the AHSEC first year examination 2020 scheduled to be held on and from 25 to 25/3/2020 is postponed until the further order दों बेयाव। माने एचएस फार्स्ट इयारा नैबेयाव 25 मार्चनिफ्राय जानो गोनांमोन। बेखौ कर'ना भाइरास जानायनि थाखाय बे एग्जामखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिला पास होबाय, माने एचएस फार्स्ट इयारनि एग्जामखौ पस्टपन खालामबाय। जेब्ला बिथांमोना गोदानै रुटिन बानायफिनगोन, जेब्ला कर'ना भाइरासनि दावरावा एसे खम जागोन, अब्ला बिनि एग्जामखौ बानायफिनगोन। बेखौ दाबोनो रुटिनखौ एबा बिनि माला जाफिनगोन बिनि शेड्युल डेटफोरखौ होआखै। जेब्ला नोंथांमोननो गोदान बिनि रुटिन एबा बे एचएस फार्स्ट इयारनि एग्जामा जाफिनगोन, अब्ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेयाव नोंथांमोना नुखादों बेखौ एग्जाम कन्ट्रलारा होदों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशननिफ्राय। नोंथांमोना जाय बिथां जोंनि फंबाय बिनानाव एचएस फार्स्ट इयार एग्जाम होगोन, बिथांमोननि एग्जामा पस्टपन जाथ'बाय। जेब्ला गोदानै रुटिन बानायफिनगोन, अब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।